खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 मे 2025 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन जायखि खामानि मावामानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। सोरजोंबा नाथाय थगायजानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो आरो थि समावनो मावफुंजानोबो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांलांनो हागोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो आरो थि समावनो मावफुंजानोबो हागौ। बहानिफ्रायबो हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन।
गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।